दिनै जिबायदि फैनानै आलुफारायाव बे समाव बिथाङा जोंखौ मानो एमकेएलए प्रेस मोसाहारि बिथाङा जोंनि बे गहपुर आलुफारायाव फैनानै फैदोंमोन। दा बेयाव आलुफारानि रायजो राजाफोरा गोबां हेफाजाब होफैदों होननानै बुंदों। दा बेनि सायाव बेसेबां सैथोमार? गिबियावनो आं खुलुमग्रोनाय थाबाय। सेराव बुंदों बेखौ जों खोनानानै खोब दुखु मोनदों। दुखु मोननायनि गेजेरजों जोङो दिनै उल्था फिन बिसोरनि थाखाय जों बेबायदि खामानिखौ मावफिननो गोनां जाहैबाय। दिनै जोंनि गोरबोआ गाबखांदों। दिनै मोनसे आलुफारा गामिखौ बिसोरो मुं लानानै दिनै मोनसे गाज्रि माबायाव दोननाय जाहैबाय। मानो होनबा बे खोथाया 100% नंखाय। दिनै जों हारिनि मोननांगौ मोन्थाय, जोंनि थामोन्था, जोंनि नांगौ जिथु जोंनि बिटिआर सरकारा जोंनो मावनानै होदों, जोंनि प्रमद बर' सारा बे मोन्थायफोरखौ जों मोनफुंनो थाखाय जोंनि आइजोफोरखौ दिनै खौसेथिनि थुबुलाव लानानै बा जोंनि गासैबो जोंनि इउपिपिएल दलखौ जों खौसे लानानै जों गोख्रों हाबा मावनो होननानै ओंखारदों। नाथाय बिथांमोना दिनै जिबायदि फैनानै आलुफारायाव बेबायदि खोथाखौ बुंफैदों बेखौ जोङो एक्सेप्ट खालामाखै। बिथांमोना माने बेखौ मोनसे भुवा हिसाबैसो फोसावदों। बेयो मालाबाबो नङा। मानो होनब्ला बिथांमोना आलुफारानि मानसियानो गैया। बाव आं खाथियावनो दंफैयोमोन। आं सासे डिस्ट्रिक्टनि नेहाथारि हिसाबै आं बेयाव दंफैयोमोन गोनां खामानिनि थाखाय। आं नुदों बेयाव गुबुन गुबुन जायगानि मेम्बारफोरासो बाव एटेन्ड जानायखौ आं नुनो मोनदों। दिनै जोङो 100% इउपिपिएलआवनो दंजोबो होननानै आं फोरमायो। मानो होनबा गहपुरा दिनै खौसेथियाव दं। जोंनि गहपुर हालामनि गासैबो रायजो राजायानो दिनै जाय जाय मेलेमजिबि बिसोरो जोंजोंनो दं। जाय थौले मेलेमनि माने मेलेमाव सानस'नो हायै बिसोर खालि रां थाखा फैसाखौ साननानै बिसोरो बिपिएफ दलाव थांदों। जाय जुदि मेलेमजिबि नि मानसि बिसोरो जों इउपिपिएल दलावनो दं। आरो जायखिनिखौ जों बिपिएफ दलाव नुदों बिसोरनि मेलेमाव माने थौले मेलेम दं। माने हारिनि सान्थौ बिस्रा गैया। बिस्रा रां थाखा फैसानि मोनसे लुबैनायजोंसो थांदों होननानै आं सानो आरो। सासे आइजोआ बुंदोंमोन जे आलुफारानि जेसेबां रायजो राजाफ्रा माइ गायनायखौ दोनथ'लायनानै। बेथ' नंखायथार। बेथ' नंखायथार। दैयानो गैया, अखायानो गैया, दिनै मायाव माइ गायखो? बेथ' 100% नंखाय। बे खोथायाथ' नंखायथार। बेखौ जों मालाबाबो फोथायनानै लाया। आलुफारायाव हाबनायनि अनगायैबो जोङो पुराना गबसारगुरियावबो हाबदों होननानै जों मिथिनो मोनदोंमोन। पुराना गबसारगुरियावबोथ' जोंनि नुनायाव बेबायदि जेबो माबा गैया। गुबुननि मानसिखौ बिसोरो गोबां गारि लाना फैनानै गेदारिं खालामफैदों आरो बेयाव बिदि मिटिं मेल खुंफैदों। बे मालाबाबो सैथो नङा आरो बे खोथाया नंखाय। गामिनि हिसाबै माने गोबां गामिनि होननानैसो बुंनांगोन। आलुफारा गबसारगुरि बायदि रोखोमनि आरो गुबुन गुबुननि लाना फैनानै बिसोरो माने खोब जादों 30-40सो बायदि नुदों आं बिसोरनि नुनायाव। एसेबां मानसि गैया। मानो होनब्ला ओरै बिक्रमपुर गामिनिफ्रायबो एसे थांदों मिक्स आरो खोब गोबां गामिनिफ्राय। खिन्थु गंसेल' आलुफारा गामिखौल' बिथांमोना थांखिदों। बे खिन्थु नंखाय आरो। आफादखौ दंफायो होननानै बुंदों गावसोरजों। फरायसा आफाद बा गुबुन गुबुन आफादखौ गावसोरजों फैफादों एबा दंफायो होननानै बुंदों। मा बुंदों? बे फरायसा आफादखौ दंफायो होनना जाय बुंदों बेहा मेलेमाव एसेबो साननाय गैया। मानो होनबा बेहा साननो हानाय मानसियानो नङा बियो। मानो होनबा बे मानसिखौ सोरबा सासे बिसोरनिनो दैदेनगिरिया थुनायावसो बे बुंनो गोनां जादों। बेहा बेखौ साननो हानायबो गोहो गैया होननानैसो आं सानो। मानो होनबा बर' फरायसा आफादा दिनै माबा मोनसे राजखान्थिजों जे हेफाजाब होगोन बे मालाबाबो नङा। मानो होनब्ला जाय जुक्ति बेजों एसे थुलुंगाखौ होफानांगौआ बिसोरनि मोनसे माबा हिसाबै बिसोरो सम सम इउपिपिएलआव खोथाफोरखौ बुंहरनो गोनां जायो। दिनै जोंनि हाफोरनि मोन्थायफोरखौ लानानै बा जोंनि थामोन्थाखौ लानानै बिथांमोना फंसे फंनै जोंनो सापर्ट होदों। खिन्थु बर' फरायसा आफादा राजखान्थिजों हेफाजाब होदों बे मालाबाबो नङा। बेखौ नंखाय। सासे सुबुङा एबा सासे आइजोआ बुंबावदों जे जेब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार दंमोन बिथांमोननि जि बिथोन बायदिनो आउट अफ बिटिआरआवहाय बिथांमोननि बिथोन बायदिनो थफ्ला बोनना लाबोनानै दिनैसिमबो बिदिनो रोखायै दंजोबो। गासिबो बिपिएफआवनो दंजोबो होननानै बुंदों। बिनि सायाव मा बुंगोन? बेथ' 100% नंखाय। बेथ' रोखा नङा। मानो होनबा जों 17 बोसोर हाग्रामा सारखौ जोङो सरकार खुंनायखौ नुदों, दानायखौ नुदों। नाथाय बिथांनि बुंनाय भइस, बिथांनि बुंनाय बाथ्रा बेयाव जोंहा इसेबो मिलौदो बा इसेबो गफबनो जों गोसो गैया। मानो होनबा बिथांनि बुंनाय भइसफोरखौनो जों इसेबो साबजानाय मोना होननानैसो आं बुङो। मानो होनबा बिथाङा दिनै गहपुराव बिटिआर जादों बा जायैनि सिगांनो बिथाङा
जोंखौ रायजो बर' समाजनि रायजो सासे दैदेनगिरिमोन नाथाय दिनैसिम जों बिथांखौ नुना मोनाखै सोरबा नुदोंब्लाबो नुदों आं नाथाय नुना मोनाखै बिथांखौ दिनै गहपुराव जे बिथाङा फैनानै जों बर' समाज बिनि थाखायनो आं गामिनि जोंनि गहपुर हालामनि रायजो राजाखौ बेखौनो बुंनो सानो जोंनि थामोनथाखौ नायनानै बा जोंनि मोननांगौ मोनथायफोरखौ जों लाफुंजोबनो थाखाय जोङो UPPL दलावनो खौसेयै बे खेबाव भटखौ होनानै जों देरहासार खालामनानै जोंनि बै आद्रा थाबोनाय मोनथायफोरखौ मोनफुंजोबनो थाखाय जों नाजादों आरो जोङो आइजो गांखंनि जानानै जोङो खोब गोसो होनानै नाजागोन स्ट्रं भाबै आरो जों मोनफ्रोमबो गामियावबो दिनै हाबनानै सोंबोबाय नायबोबाय मेल मिटिं खुंबोबाय 100% आव 100%खौनो जों मोनगासिनो नाथाय दिनै जिहेतु जोंनि आलुफारा गामियाव बिथांमोना फैनानै प्रेस जोंनि फंबाया फैनानै बुंफैदों बे खोथाखौ जों मालाबाबो जुक्ति होननानै साना जों 100% गहपुरनिफ्राय UPPL दल जानानैनो देरहासारखौ जागोन बेखौ जों नुखानाय थांनाय 2020 सनाव जोंनि बे 2 नं बिक्रमपुरावनो बैसागु बै समाव बैसागु बोथोरमोन सेंग्रा सिख्लाफोरा मोसानो होननानै ओंखारबोनायाव ट्रेक्टरा जेला बेलथायनानै ओरैबायदि गाज्रि जखम जायो माने सानैयाथ' जायगायावनो रोंसारि जाखायो आरो माखासेयाथ' हानि जानानै थाबाय बै समाव सासे हाग्रामा सारा जोंनिनो दैदेनगिरि हिसाबै बर' समाजनि जानानै गसंथादोंमोन जोंनिनो सासे खुन्था महरै नाथाय बै समाव बिथाङा जोंखौ मानो नायसनफैयाखैमोन नाथाय जोंनि UPPL दलनि दावबायसा सारासो फैनानै बे जायगाखौ फैनानै नायफैनानै एसेबाबो जोंनि फारसे अननायखौ जोंनो दैथायहरनायनि थाखाय जों दावबायसा सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावो नाथाय जों हाग्रामा सारखौ मा होननानै बुंगोन जोंहा माने बेखौ बुंनो थाखाय खोथायानो गैया मानो होनबा सारनि फारसे जों साबायखर बावनो गोनां जोंहा खोथायानो गैया सारा जोंखौ एसेबो माने मोजां नोजोरजों नाया होननानैसो जों साननानै लायो UPPL दोलोखौहाय दावदै गला दोलो होननानै बुङो दा थारै दावदै गला दोलोआ अबे मोनसे दोलो दावदै गला दलखौथ' जोङो बिथांमोनखौसो नुयो BPF दलासो मानो होनबा जोंथ' मालाबाबो दावदै गलायाव जों थाङा दावदै गलाया गावसोरनो मेलेमानो दावदै गला बिसोरनि मेलेमासो बेबायदि रावखौबो बाहायो जों नाथाय दावदै गला होननानै जोंनि UPPL दलखौ जों मालाबाबो साना जाय बिथांमोना जोंजों दिनै नांदों बे बिथांमोनाबो खोब साननो हनो मेलेमजिबि गोरों मानसिफोरासो जोंनि दलाव दङ बेखायनो आं गावसोरनि दलखौसो आं दावदै गला होननानै आं बुङो आरो आं आलुफारानि जानानै बेखौनो बुंनो थांदों जे आं दिनै जिखिनि नुदों बेयावथ' जोंनि आलुफारानि आं बारा मानसि नुवाखै जिखिनि मानसि नुदों आं सब आवनिफ्राय फैनायसो नुदों जेनेबा आवनिफ्राय फैनानै गेदेरनि जानायसो नुदों जोंनि आलुफारानि मानसि आं खुब खमानो नुदों आरोना ओमफ्राय आरो बेयाव जे माबा स्टुडेन्ट इउनियनफोरबो गासिबो ज' खौसे जादों होनना बुंदों खिन्थु बे खोथाया एखेबारे नंखाय बेखौ बिसोरो ओरैनो नंखाय बाथ्रा बिसोर फोसावदों आरो आंनि जिखिनि मिथिङाव बिसोर मानसि गेदारिं जादों होनदों बेयाव इसेबां मानसिबो आं नुनो थाङाखै मानो होनबा बे मिथिङा आंनि न' खाथियावनो जादोंमोन आं जिखिनि नुदों आं बेयाव खुब बा 40-50 जन मानसिफोर जादों बेखौ आं नुदों खिन्थु इसेबां मानसि बिसोर जिबायदि फोसावदों बेबायदि नंद्राया खोथाया जिबायदि बिसोर खोथाफोरखौ भाइरेल खालामगासिनो बेबायदि नंद्राया खोथाया सासे आइजोआदि बुंदोंमोन जेनेबा किसुमानखौ इसोर थाखा फैसानि लब दिन्थिनानै मिथिंफ्राव लेंलांदो जानो हागौ खिन्थु जों नुनाय मथेबा जोंनि आलुफारानिफ्राय इसेबां इदि ओंखाराखै होननानै जों सानो